मोजां मोननाया गाबबाय थाग्रा सुबुंखौ मिनिनो सोलोङो। नाथाय जेब्ला गोरबोआ बायलाङो अब्ला मिनिबाय थाग्रा सुबुङाबो मिनिनो बावलाङो। मिनिस्लु मिनिनायजों जागायजेननाय मोजां मोननाया हाजार हाजार मोदै बाहायब्लाबो जोबनो रोंखाया। मोजां मोननाया खालि I love you बुंनायजोंल' जाया, सासेया गुबुन सासेनि फिलिंसखौबो बुजिनांगौ जायो। मोजां मोननायाव जंखाय, नाथाय जंखायनानै दा मोजां मोन। रायज्लायनो थाखाय समनि गोनांथि नङा, गोसोसो जानांगौ।